गाइस गोदान मोनसे भिडिअजों अननाय बरायनायखौ जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि सोनियावनो मोजाङैनो दङ। स' गाइस आं मैया मोनसे भिडिअ होदोंमोन। बे भिडिअखौ आङो डिलिट खालामनांगौ जादों। मानो होनोबा बेयाव कमिउनिटि गाइडलाइन फैदों आरोना। ओमफ्राय बेनि थाखायनो आङो डिलिट खालामनाय जाबाय आरो। ओमफ्राय आङो बे भिडिअखौ होनायनि जाहोनखौथ' नोंथांमोना मैयानि भिडिअसखौ नायदोंबा बुजिगोन। मानो होनोब्ला बिब'निया माने फैसा सेना लांजादों होननानै इनिफ्राय होनो होदोंमोन नालाय ओमफ्राय आं होदोंमोन आरो। नाथाय कमिउनिटि गाइडलाइन फैबाय आरोना। माने इउटुबा आंनि गावनो डिलिट खालामखादो। स' गावनो डिलिट खालामबाय नालाय इनिफ्राय आंबो डिलिट खालामनांगौ जाबाय। इनिफ्राय जिमेलावबो मेसेज फैदों आरोना। बेनि थाखाय डिलिट खालामनाय जाबाय। आं बेखिनिखौनो फोरमायनाय जाबाय। इनिफ्राय आङो दासान्दि भिडिअ होथारनाय जायाखै, खालामनो गोसोबाबो खालामनो हायाखै। स' आङो दा न'आवनो दङ आरोना, न'नि लामायावनो। ओमफ्राय दिनै जोंहा माने माबादों आरोना, डाम्पारजों हा रोगादोंमोन। ओमफ्राय आं बे लामायावनो डाम्पारजों हा रोगानायजों आरो लोगोसेनो जोंहा राजा रानिमोनखौ लाफानानै नोंथांमोनजों भिडिअजों शेयार खालामनो सानबाय। स' बिदिबा नायलांबाय थादो आरोना। जासां एसे देखायना होनोसै। नै जोंहा माया बै आरो नेपालि गथ' आरोना, गामिनि दे बाबु हाय न हाय गाइस सिनाय खाथिबाय दे हाय गाइस मा खबर ओइ दं बिथांमोना बिबाय जोंखौ दा खोन्थिसै दे देखाय दे हा रोगानायखौ इथिंबो इथिंबो देखाय दे नोंसोर दे बैखौ देखाय बैथिंबो हा रोगादों नै इदिबा हा रोगादों नै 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 देखाय र' नै इदि नङा रोगादो डाम्पारजों बाला। बेनिफ्राय बेयाव गोथौमोन आरोना, दंग' रखम दंमोन। ओमफ्राय बेयाव बिफांफोरबो दंमोन, दानस्रांजोब्बाय। ओमफ्राय बेयाव हा खोनायदों जोंहा। नै गथ'फोरा गेलेगासिनो इयावनो। बेखिनियाव खै ट्राक दोङो बाबु? हो बेखिनियाव हो गासै टिपबा इयाव खै टिप? इयाव टिपनै, इयाव डाम्पार रोगानाय जादों। ओमफ्राय इयाव डाम्पारथाम ना? बेखिनियाव डाम्पारथाम रोगानाय जादों आरो। बेयाव माने जोंहा प्लेना हा खोनायनि प्लेनानो जादों माने जोंहा माबा नागिरदों आरोना, दुकान होनो नागिरदों। माने जोंहा हासबेन्डआ माबा लाबोनो नागिरदों आरोना, इथा बानायग्रा मेचिन लाबोनो नागिरदों। ओमफ्राय बेथिंनो खोनानै माने जोंहा दुकान होनाय जासिगोन आरोना। बेयावनो लोगोसे इथाजों बिदिनो लहा लहि मा होनाय जायो बिदि टारगेट लादों जोंहा हासबेन्डआ दा। स' नै इदि गोथौमोन आरोना बिथिं। जोंहानि न'आ हानिसो आरोना गाइस। नै बिथिं माइहुंबो दंमोन आरो। नै बेफोर हाखरखौ माने फबसिगोन आरोना, माने समान खालामसिगोन। ओमफ्राय बेयाव दुकान बहायसिगोन आरो जोंहा। बेनिफ्राय जोंहा माने अर्डारसो खालामदों आरोना अनलाइनाव, ओमफ्राय इथा बानायग्रा मेचिनखौ। बेनिफ्राय माला मोनफैयो, ओमफ्राय मोनफैबा आङो भिडिअ शेयार खालामगोन आरोना, बोरै जायो। फार्स्ट टाइम लानो नागिरदों नालाय नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आरो साननायफोरा बोरै जायो। बैनो आरोना जोंनिया सगा पलासिया, इयावनो बास लाखियो। ओमफ्राय आं न'आव थांबाथाय बेयावनो नुहुरनायावनो माने गाखोनानै थाखानाय न'आव डाइरेक्ट। ओइ मा नाम नोंनिया? हो नेपालि गथ' नेपालि दंसोयो आरोना जोंनाव। ओमफ्राय नै इसा न'आव गथ' लानि न'आ बेनो, नै न'आव थांदो बेयो लानिजों गेलेनो फैदोंमोन। थांबायसो मा सोलियो सोरो दा थांनाया? हो दे हेल' गाइस होननाय मा सुनो दे हाय गाइस होननाय मा दे हाय गाइस होननाय मा खबर? ओंखाम जाबाय ना? गाखोनो दर' गाखोनो गारजान दे गारजान मेगुरिता
नै रिताया फैदों जा बे रिता मा रिता नंगौना नङा नो रिता नंगौ ना थालिरनि गानांगोनलै थालिरनि बोरबा जना गोलैबा मा No.นั่นพาไหมคุณเสरिता किधर है रिता मैं आ रहा हूँ तेरे पास इधर रिता है रिता रिता इधर आओ रिता Ritia bikin itu kok. Dari Rita itu orgasir. Rita ya bikin cerita itu mau bikin gak kurang naik kasih Rita tuh. Nanya gelikan apa? Fai sana. Hai guys. Hey guys. Video ko yang mendengar. Like share kalam. subscribe kalam. Deh kini udah nih bye. Bye bye. Bye bye. Bye bye.